खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीब बसुमतारी बिटिआर गोरोबथाखौ जायफोर खालामदों बेसोरसो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावगोन आं बिटिसि गोरोबथा खालामदों बिटिसि गोरोबथानि दफाफोरखौ आं मावफुंगोन बे बाथ्राखौ आं बुङाखै बे बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारी बिथाङा नंगौ बे समाव बयबो मिथिगौदि बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव एनडिएफबि आरो दुलाराय बर' फरायसा लोगोसे इउबिपिअ आफादजों खौसेयै एबा जथायै बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गोबां दफाया मावफुंनो थाखाय आद्रा थाबाय बे आद्रा थानायखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो नाङैनो मैयासो सोमावसारनाय लादोंमोन आरो बे सोमावसारनायजों लोब्बा लाखिनानै जोंनि खौरांगिरिफोरा सोंथि खालामोदि बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ नोंथाङा मावफुंगोन ना मावफुङा बुंनायाव थोंजोङै हाग्रामा महिलारी बिथाङा फिननाय होयोदि बिटिआर गोरोबथाखौ जाय खालामदों बेसोरसो बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंगोन आंहा बेयाव मावफुंनांगौ जेबो गैया नाथाय बिटिसि गोरोबथाखौ आं खालामदों बे बिटिसि गोरोबथानि दफाफोरखौ आं मावफुंगोन होननानै रोखा फिननाय होदों आथिखालनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारी बिथाङा जोने जोने चुक्ति करेছে ইহতৰ দায়িত্ব মোৰ দায়িত্ব বেলেগ এইটো কিবা নতুন কথা নাকি এইটো আগৰ পৰা না আগৰ পৰাই যোনে চুক্তি করেছে ইহতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো দায়িত্ব নাই মানে আমাৰতো বিটিসি চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিসি চুক্তিত কি আছে কি নাই তো ৰূপায়ণ কৰিম আমি আপুনি উপস্থিত আছেন স্যার পট তাই যোনে যোনে চুক্তি করেছে ইহতৰ দায়িত্ব মোৰ দায়িত্ব বেলেগ এইটো কিবা নতুন কথা নাকি এইটো আগৰ পৰা না আগৰ পৰাই যোনে চুক্তি করেছে ইহতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো দায়িত্ব নাই মানে আমাৰতো বিটিসি চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিসি চুক্তিত কি আছে কি নাই তো ৰূপায়ণ কৰিম আমি আপুনি উপস্থিত আছেন স্যার পট তাই